खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामना गालांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै भारत हादराव दैबानानि थासारिया गिख्रंथाव महर लानायखौ नुनो मोन्दों। दिल्ली, महाराष्ट्र, गुजरात, उत्तराखंड, जम्मू काश्मीरफोर बायदि हादोरसाफोराव गिख्रंथाव दैबाना जानानै गोबां सुबुंफोरा हालाय हाफाय जानायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना नायगासिनो पुनेयाव जानाय गिख्रंथाव दैबाना, जेराव एनडीआरएफ हानजाया थाद'नाय गैयाजासे गोबां सुबुंफोरनि जिउ रैखानि थाखाय खामानि मावगासिनो। गोबां सुबुंफोरा गावनि फ्लाइटफोरखौ, न'-बां, गारि-मटर गासैखौबो नागारनानै गाव गावनि जिउ रैखानि थाखाय रैखाथि गोनां जायगायाव रिलिफ केम्पफोराव थानो गोनां जादों। गारि-मटर लोमलायनाय, दैनि बाना बे सावगारिखौ नायनानै सानना लानो हायोदि थासारिया बेसेबां गिख्रंथाव। मख'नो गोनांदि आथिखालाव गासै बुहुमावनो गिख्रंथाव दैबानानि गोहोमखौ नुनो मोनबोगासिनो दङ। क'क्राझार शान्तिनगराव गावनि बिखुनजो आरो बिबोनांखौ खास्रि-बिस्रि गोबौ हाथियारजों सुनानै जिउ फोजोबनाय दायनिगिरि मानक साहाखौ पुलिसआ खाबाय होनना खौरां मोन्नाय जादों। डुरान्ड काप नायनो गोसो गुदुं जानानै नेनानै थानाय नायगिरिफोरनि थाखाय दावबायसा बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावनानै होदों। बे बाराव डुरान्ड काप नायगिरिफोरा टिकेटखौ अफलाइनआव मोननाय नङा। गासैबो नायगिरिफोरा अनलाइननि गेजेरजोंसो टिकेटखौ लानो नांगोन। मोनसे एप्स फोसावना होदों बिथांमोना बुक माय श' एप्सआव थांनानै टिकेटखौ लानो नांगोन। टिकेटखौ लानानै आगोलनि बायदि जेन दावराव-दावसि जाया बेनि थाखायनो अफलाइननि बेबस्थाखौ खालामनाय जायाखै होनना बुंदों दावबायसा बर'आ। जायफोरा क'क्राझार साइ स्टेडियामाव जानो गोनां 133थि डुरान्ड कापखौ नायगोन बिथांमोना बेसेबां रां होनानै टिकेटखौ लानो नांगोन बेखौबो फोसावना होबाय। भिआइपिआव 500 रां होनानै नायनांगोन। खोलानि गेलारियाव 180, साहानि गेलारियाव 180, सानजानि गेलारियाव 240 रां। सोर बेसेबां रां होनानै नायगोन? नोंथांमोना फोसावनानै होखानाय बुक माय श'आव थांनानै टिकेटखौ लानो हासिगोन। टिकेट बुक खालामनायनि समखौबो बुंना होखानाय जादों। सानजौफु 12 रिंगानि उननिफ्रायसो टिकेटखौ मोननो हागोन होनना फोसावना होदों। धुबुरीयाव कलेजाव फरायनाय स्टुडेन्ट आरो फोरोंगिरिनि गेजेराव नकल लानो मोननाय मोनैनि दावराव। मख'नो गोनांदि धुबुरीनि इयारकाटा सिनियर सेकेन्डारि स्कुलनि माखासे फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनिफ्राय गोबां रां लादोंमोन आनजादाव नकल नायनो सुबिदा होनायनि मुङाव। सोरनिफ्रायबा 5,000, सोरनिफ्रायबा 10,000, 12,000 आरो 15,000 जायनिफ्राय जेसेबां हायो गोबां रां लादोंमोन फरायसाफोरनिफ्राय। नाथाय आनजादाव जेरै बुंनाय बेबायदि खाबुखौ फरायसाफोरा मोनाखैसै। नकल नायनानै लिरनो होनाय जायाखैसै। मबाइल लानोबो होनाय जागोन होनना रां लादोंमोन, नाथाय मबाइलबो लानो मोननाय जायाखैसै। जाउनाव गोबां फरायसाफोरा रां लाग्रा फोरोंगिरिफोरनि हेंथायै दावराव खालामनायखौ नुनो मोन्दों। जेसेबां रां लादोंमोन फिदिंना होफिननांगौनि दाबि खालामदों आरो आनजादनि नाम्बारखौ 60+ खालामना होनांगौनि दाबि दैखांदों फरायसाफोरा। बेबायदि जाथाया धुबुरीयाव जानायखौ नुनो मोन्दों। मेघालयआव बेरायनो थांनाय दावबायारिफोरनि कारफोरखौ हरखाबै होबथादों मेघालयनि टेक्सि ड्राइभार आरो एच.एन.वाइ.एफ आफादा। बिथांमोननि दाबिया मेघालयआव फैदोंब्ला मेघालयनि टेक्सिखौ लानानै बेरायनो नांगोन। आउटसाइडनिफ्राय थांनाय दावबायारिफोरा गावसोरनि गारिखौ हटेलफोराव दोननानै लकेलनि टेक्सिखौ लानानै बेरायनांगौनि दाबि। नाथाय लकेल टेक्सिखौ लायालासेनो बेरायनो मोननाय नङा शिलं, चेरापुन्जी बायदि बायदि टुरिस्ट स्पटफोराव। आयुष्मान कार्डआ बन्द जाबाय होनना गोबां खौरां बिजोङाव फोसावनायनि उनाव आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिना होनायखौ नुनो मोन्दों। बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो, बेनि उनाव मोनसे गोनां आपडेट्स दंबावो। आयुष्मान कार्ड प्राइभेट नार्सिং होमবিলাকত দিয়াৰ কোনো যুক্তিও নাই। আমাৰ গভৰ্ণমেণ্টত ইমান সুবিধা আছে। প্ৰাইভেট নাৰ্ছিং হোমবিলাকে নিজৰ ধনী ধনী পেচেণ্টবিলাক আনক। আমি যিখিনি চৰকাৰে কৰিব নোৱাৰে সেইখিনি আমি প্ৰাইভেটত দিছোঁ। হাৰ্ট ট্ৰান্সপ্লাণ্ট, কিডনি ট্ৰান্সপ্লাণ্ট। কিন্তু এতিয়া যদি এটা লেবাৰ সন্তান জন্ম
সেইটো নাৰ্ছিং হোমত যোৱা মানুহকতো চৰকাৰে দিয়াৰ কোনো কথা নাই গতিকে যিখিনি ক্ৰিটিকেল ডিজিজ সেইখিনি আমি নাৰ্ছিং হোমতো দিছোঁ চৰকাৰকো দিছোঁ কিন্তু যিখিনি ৰেগুলাৰ বেমাৰ সেইখিনি আমি নাৰ্ছিং হোমক দিয়াৰতো কোনো প্ৰশ্ন উঠিব নোৱাৰে গতিকে এইটো এটা আমাৰ ভুল হৈ আছিল আমি তাক শুদ্ধ কৰি দিছোঁ ডেফিনেটলি 300টা বেমাৰ আছে যি ডাঙৰ কেটেগৰীত পৰে হাৰ্ট ট্ৰান্সপ্লেণ্ট কিডনি ট্ৰান্সপ্লেণ্ট নিউৰলজিকেল সাৰ্জাৰী বাৰ্ন ইঞ্জুৰি এই 300টা বেমাৰ প্ৰাইভেট আৰু গভৰ্ণমেণ্ট দুইটাতে কৰিব পাৰিব কিন্তু বাকি কেটেৰেক্ট এটা যদি গভৰ্ণমেণ্টত থাকোঁতে আমি প্ৰাইভেটত কওঁ যে নাৰ্ছিং হোমত যোৱা এইটোতো কোনো মিনিং নোহোৱা কথা হয় গতিকে আমি নৰ্মেল আৰু জেনেৰেল বেমাৰখিনি কেবিনেটে সিদ্ধান্ত লৈছে যে অকল চৰকাৰী হস্পিটালত হ'ব बक्सिं गेलेगिरि जमुना बर'आ दानि लाइमोनफोरनि थाखाय माखासे मोजां बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोनदों नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो सासे स्पर्ट्स पार्सन आङो मबाइल सालायदोंबा आं गावनि गेमनि थाखाय साननांगोन वर्ल्डआवहाय सोर माबायदि गेलेगासिनो वर्ल्डआव सोर मा बेसेबां ट्रेनिं खालामगासिनो वर्ल्डआव सोर मानसिया बेस्ट ट्रेनिं खालामनानै टेक्निकेलि मा लागासिनो बेफोरखौ सार्च खालामनानै नायनाया मोजां जोबोद मोजां नांदों बिराद बोसोरनि उनाव किजान बे गेमखौ उदालगुरियाव फाथिनाय जादों आरो जोंनि आं बिनिफ्रायनो गेलेलांनायमोन बक्सिं आरो जों जेतिया गेलेनाय होमबाथ' बिराद वीकमोन आरो कमिटि जा या ससाइटि सब एसे फेसिलिटि बहुत कममोन दा बयबो आगबारिबोदों बयबो सहाय खालामबोनानै गेमखौ फाथिदों बेबायदि जुदि फाथिलांबाय थायो होमबा जोंनि बर'निफ्राय आरो प्लेयार ओंखारबावगोन गैया नङा आंबो नै दिनै बे सानै गथ'खौ लोगो मोनदों आं मिथियानो इमान सिरि सिरि जालांदों देरहालांदों ओमफ्राय आरो मेडेल मारिनानै बिसोरो साख्रिबो मोनदों बेबायदि जों गेदेरफोरा जुदि बिदि सहाय खालामलांबाय थायोबा जों फैनाय जेनेरेशना बेबायदिनो सहायदों आगबारिलांनो मोनगोन बिराद मोजां खामानि मावदों बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गोरों गोराफोरा बहुत मोजां नांदों आसा खालामो आरो बेबायदिनो दावगालांबाय थाथों ओमफ्राय लाइमोनफोरखौ मा खावलायगोन दिनै जे बांसिन लाइमोनफोरा जिहेतु गाज्रि बेसादजोंसो मबाइलजोंसो माने बायदिसिना सोबनायाव थाजोब्बाय मुखुब जाबाय खिन्थु बेफोरबायदि खेला गेलेब्ला देहाया माबायदि थायो जेनेरेशनानो बेबायदि जालांदों जिथु माने मबाइलनि जुग बयबो मबाइलखौनो सालायो आजिखालि आवगोलो मालायनि न'खराव जों जेथिया उन्दैमोन मालायनि न'खराव होसोसो थांना टिभि नायोमोन खिन्थु आजिखालि दा टिभिथ' रावबो सोंलानो गाव गावबागावनि मबाइल दं गाव गावबागावनि मबाइलाव नायबाय थायो मबाइल दा सलायनाङा बिदि बुङाखै मबाइल सलायनांगौ गावनि नलेज बारियो आरो सब मा जादों मा जाया सबनिबो खबर मोनबाय थायो बे मोजां मबाइल सालायनाया बाट मोजां खामानिनि थाखाय सलायनाया बांसिन मोजां गाज्रि खामानि गाज्रि माबा बांद्राय फेसबुक वाट्सएप मायबा इन्स्टाग्राम बांद्राय सलायनाय मालाय मा जादों मा जायाखै बेफोरखौ लाबाय थानाय नायबाय थानाय बेफोर गाज्रि सोलोंलांबाय थानांगौ दे आं सासे स्पर्ट्स पार्सन आङो मबाइल सालायदोंबा आं गावनि गेमनि थाखाय साननांगोन वर्ल्डआवहाय सोर माबायदि गेलेगासिनो वर्ल्डआव सोर मा बेसेबां ट्रेनिं खालामगासिनो वर्ल्डआव सोर मानसिया बेस्ट ट्रेनिं खालामनानै टेक्निकेलि मा लागासिनो बेफोरखौ सार्च खालामनानै नायनाया मोजां जादा फेसबुक बारा मायबा सलायनाय जायगायावहाय बेखौनो बुंनो सानो कि बारा फन सालाय बाट मोजां खामानियाव फन सालाय गाज्रि खामानियाव फन दा सालाय बेखौनो लुगैयो आरो